अरिजिनेल माइ गायग्रायाबो मालाबाबो भिडिअ बानायनो हाया रोंनांगौ जों लेखा रोङिखायसो दङो नङाबा जों टाइमखौ बेसे टाइम देव नायो सिंथाव दिना फिथाया एव सौराया एव ओंखाम गोजाङा सं हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेआव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रोनाय थाबाय बुथेथे महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ लोगोफोर ओमफ्राय दिनै मा ब्लग लाबोनो हायो सानसेनि गेजेराव नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो बेखौनो माने सानफ्रामबो बुंनाय जायो आरोना सोरबाफोर गोदानै हाबसननानै नायदोंबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय लोगोसे बेल आइकन दाबायनानै होलांबानो जाबाय लाइक कमेन्ट शेयार खालामना गालांबानो जाबाय आरो लोगोफोर माने सानफ्रामबो इन्ट्र'आ बेनो आरोना लोगोफोर ओमफ्राय नै आं दिनै अमा आदार रुनायजोंनो नोंथांमोनखौ स्राय इन्ट्र'खौ होनानै थांनोसै लोगोफोर माने अमा आदारखौ जि दिनै फुङावनो उनथिदां लोगोफोर ओमफ्राय माबार अमानि आदारखौ रुखांबाय लोगोफोर थास' एसे दिंखिया एसे ओमफ्राय जोगोनार बिगुर एसे ओमफ्राय बिदिनो बायदिसिना मिक्स खालामनानै रुबाय आरो टेस्टिनो अमानियाबोथ' टेस्टि जानांगोन ना मानसियाल' टेस्टि जाबाथायथ' जायाना लोगोफोर ओमफ्राय दिनै माने दाबसे जायगायाव माइ गायनो थांदों आरो दिनै जांख्रा जानो थांदों नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय अब्लानो माने बुजिनानै मोनगोन मिथिनानै मोनगोन ना मा होनो बुजिनानै मोनगोन होनलायबावो नालाय ओमफ्राय लोगोफोर दासान्दिथ' माने जायनाव थाङो बेयावनो जांख्रायानो होननानै साननानै लानांसिगोन आरोना अखाबो एसे हास्रोनानै होबाय नालाय ओमफ्राय खायफा गायनो हायिफोराबो माने गायनानै जांख्रा जुंख्रा इदि खालामबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय दायो नायलांबाय थादो लोगोफोर आं सोरानाव जांख्रा जानो थांदों फिसालानो लाल साहाजों ओंखाम थेब्रे जाहोलांसै र' माबा जादे बाबा दे आङो थांसै गायो होनो दे मादे आङो थांसै दे मादे गाय होनो थांसै दाबा दे लाल साहाजोंनो जादो दे दिनै जेबो गैथारा फिसालाखौ बिफानो गालांसै लाल साहाजों थेब्रे जाहोखाबाय ओमफ्राय बिफाया लाबाय थाथसै आरो ओमफ्राय आं माइ गायनो थांसै सानाबो जाबाय लोगोफोर ससेयावनो ससे लोगोफोर नै माइ बस्थानि सायावनो जनानै ससे आइ जानायानो बहानि होननाय बायदि नै जि खस्थ' फैदो आरोना सिदाबो जानो हाया ओमफ्राय लोगोसे नै माइ बस्थाबो दं ओमफ्राय नै आब'आबो जि खस्थ' जदो आरो माबायानो फिरफिलियाव खर' नांलायनाय ससे आइ जानायानो बहानि होनलाय ना लामायाबो एसे गोलाव साबानो ना मोनफैबाय थाबायनानैबोथ' दानो मोनफैबायानोस' गोलैहां सोमोनलाय लांबायलां आयै एसे खस्थ'बो फैयोनाहाय हरसाथाया फोथार बारि मोनफैलायबाय लोगोफोर खावब्लानो ओमफ्राय दायो जोङो आइ बिखुमजो रांगावलि लाहानावसो माने हाल जांख्रा जाफैदो आरो लोगोफोर ओमफ्राय लोगोसे माने ट्रेक्टरबो एवबाय दङ जा बिबो नाङा ओमफ्राय नै गायजेनबायानो लोगोफोर गायजेनबायानो आरो ओमफ्राय जि दावरावखा खोनानाय नङा लोगोफोर ट्रेक्टर एवबाय दङ ओमफ्राय नै आबा लानावनो गायगोन आरो जाहानि माबा बिहाव उन्दैयो लोगोफोर नै आबाया खोनायाखै आरो नै ट्रेक्टरजोंनो खोनालाय लाङाखै आरो बोलो हो सिमां दब्लायसे हाबाय नै सान्दुं गोसाफोराव जानाया जागोन बोसोरसे मानो बायगो सानसेनो गायजोबगोन लागाव मा होनदो 50 माया अखायानो हरसेल' हाबाय नै दा दुंख्रावजोबना होबाय गायनो हाला हाया मोनलाय लांबाय सान्दुं गोसाजोंनो बेसेराफ्रा 50 दुंनांगौनो आब'नि थाखाय 50 दुंबाबो माने गायनो हागोन जाहैबाय ओरैबायसा दम दङ आरोना आब' दा मोनायाव गायगोन दा मोनायाव अखाफोरजों सुखुनायाव थांगासिनो बारा इदि बारजोंनाबो गाइखेर साहा गथा लोंलायनोसै लोगोफोर टाइम जालायबाय साहा लोंनायनि ओमफ्राय नै बरिया गाइखेर साहा हौवानि आग्लायबा न'आव दोनफिनगोन आं लोगोफोर आइ बिखुमजो रांगावलिया नै इदिसो फैबाय आरो जोंनो साजो माथो बुरि मानसिया फिथाइ देनो हाया गावसोरबा देया जि बुथेथे नुखादों बिखुमजोआसो दे इसाना साब्रै बियानो जोबाबो नै र' आं दै लोंग्रोनि र' ओइ बिसोर मोसाखिनि ना गाइखेर साहाखौ लोंगोन र' दुप्लिकेट खोथिया फुग्रा दुप्लिकेट माइ गायग्राफोरासो भिडिअ बानायनो हायोलै सेंग्राफोर खानि लोंनायावनो लानो हायो खै मिनिट नांगौ अरिजिनेल माइ गायग्रायाबो मालाबाबो भिडिअ बानायनो हाया आरो सोरांनायनिफ्राय फुंनिफ्राय सिथ्ला सिबनानै ओंखाम संग्रा फुंनि सानफुनि मोनानि ओंखाम संग्रायाबो भिडिअ बानायनो सहस नङा
अरिजिनेला दसे दसे मावलाय दसे थालाय बैफोरबायदियासो हा इउटुब बानायनो हायो जोंफोरबायदि रोंनांगौ जों लेखा रोङिखायसो दङ नङाबा जों टाइमखौ बेसे टाइमजों नायो थिनथायाव थिनांगौ माइ गायबा थिनथायाव थिना फिथाया एव सौराया एव ओंखाम गोजाङा सं जुमाय ओंखामनि रेडि खालायना गारबोदों मैगं थाइगं हानानै लोगोसे भिडिअ'आबो खालायगौमोन जों दा जोंनिखौ गनायनाय नङा जानायनि लोंनायनि देखायनो हायो अरिजिनेल सानफ्रोमबो फुंनिफ्राय मानसिखौ संनानै जाहोनांगौ न'खरनि मानसिखौ संनानै जाहोनांगौ बे मालाबाबो हाया साहा आरि लोंखांनानै गय खानसे ज्रोम जाबाय लोगोफोर सान्दुं गोसाबाबो स्रांनो ओमफ्राय लोगोफोर मैयानि जेम्सनि सोमोन्दै भिडिअ होनायाव बिराद मोजां मोजां कमेन्ट आरो ओमफ्राय लोगोसे माने खायसे खायसे मानसिफोरा नंमारगौ खोमा इसानावनो फुनो थांमारदों खोमा ओरैनानै भाबिनानै आसरित जादों मिनिनायबो फोरमायहरदों आरो बुहुत मानसियानो ओमफ्राय लोगोफोर बेयावनो माने सासे आगैया होनहरदों आरो हायथाय आगैया हायथा आगैया बुंहरदों आरो माने खामानि मावनायाव भिडिअ लानो हाया नामा ओरै मोनसे बाथ्रा बुंदों आरो जेम्सनि माबाखौ भिडिअनि सायाव आरो जेम्सनि भिडिअखौ माने होदोंमोन नालाय आङो ओमफ्राय जेम्सआ बुंदों आरो माइ गायनायावनो माने अरिजिनेल माइ गायग्रा अरिजिनेल खोथिया फुग्राफोरा माने भिडिअ लाया आरो ओरै होनना बुंदों आरो ओमफ्राय लोगोसेनो मा होनदों अरिजिनेल ओंखाम ओंख्रि संग्राया बिहाव बिखुनजो गोनाङा भिडिअ लानो हाया आरो होननानै जेम्सआ बुंदों आरो बेयावनो माने हायथा आगैया बुंदों आरो खामानि मावनायाव माने भिडिअ लानो हागोन ना हाया हायानो माथो ओरै होननानै बुंदों आरो हायथा आगैया ओमफ्राय माने थारैनो माने हायो जों दायो बेसेबांबा खस्थ'नि गेजेरजोंब्लाबो भिडिअ जों लानो हायो जों दायो बेसेबा गोसा सान्दुं जों खोथिया फुदो माइ गायदो बिनि गेजेरजोंब्लाबो जोङो भिडिअ दसेखौ मानो लानो हाया जों दसेबाबो जोङो खस्थ' खालामनानैबाबो लानो हाखागोन आइ बिखुनजोआबो खानि लोंनायावनो लानो हायो खै मिनिट नांगौ आं एसे रोंनायबाथ' दालागै 2-3 लाख हाबनायनि भिडिअ खालायसिगौ आं ओमफ्राय आइ बिखुनजो रांगावलियाबो लोगो जाफाबाय आरो आंजों ओमफ्राय माने जेम्सनि बुंनायाबो एसे मा खामानिखौ एसे माने माबा जादों आरो बुंनायाबो मानो होनबाथाय जोङो दायो बिहाव जोनोम जादों लाना जों सबखौनो सोलिनो हानांगौ बिहाव बिखुनजो गोनां बा फेमिलि गोनाङा अरिजिनेल माने ओंखाम ओंख्रि संग्राया भिडिअ लानो हाया ओरै होननानै बुंदों आरो हायो नों समखौ दिहुननांगोन नोङो नोंनि खामानिखौ पट पट मावनानै नों इसेब्लाबो 1 मिनिटब्लाबो समखौ दिहुननानै नोङो भिडिअखौ होथारनांगोन ना चेनेलखौ खुलिनानै दोनबाय जेला ओमफ्राय दायो जोंबो बिराद खस्थ' आरो लोगोफोर ना माइ गायनाय खोथिया फुनाय लोगोसे न'खरावथ' अनेक बुस्थु थायोना दाउ अमा मोसौ बोरमा ओमफ्राय लोगोसे अनेक न'नि खामानि थायोना जों इदिखौ माने खस्थ'नि गेजेरजोंबाबो मावहोलां खालामो आरोना भिडिअखौ ओमफ्राय लोगोफोर बेनोमोन आरो हायथा आगै हायो जोङो खस्थ'नि गेजेरजोंबाबो भिडिअखौ खालामनो हायो निजि माने रोंनांगोन आरोना निजि माने रोंनांगोन मानो हायालाय निजि माने दिहुननो हायो बुहुत टाइमखौ दिहुननो हायो जोंफोरबायदि रोंनांगौ जों लेखा रोङिखायसो दङ नङाबा जों टाइमखौ बेसे टाइमजों नायो थिनथायाव थिनांगौ माइ गायबा थिनथायाव थिना फिथाया एव सौराया एव ओंखाम गोजाङा सं जुमाय ओंखामनि रेडि खालायना गारबोदों मैगं थाइगं हानानै 9टायाव साहा फुदुंना लाबोदो लोगोसे भिडिअ'आबो खालायगौमोन जों दा जोंनिखौ गनायनाय नङा नायदो दै लोगोफोर नै बिहामजोनि माबार फैसा सोना हो जोंनो गस्ला लोगोसे भिडिअ'आबो जालांबाय थागोन जाहैबाय नोंमारगौ लोखि फुजानि देव माने बिराद खस्थ' खालामनायनि गेजेरजोंबाबो भिडिअखौ लानो हायो आरोना बेनोमोन आरो कमेन्टनि रिप्लाइआ बेयाव बिखुनजोखौनोखि ओंखामखौ खुलुमथाबबाय थानांबाय हाल जांख्राया दंफां सिङावनो आरो लोगोफोर ओमफ्राय जोङो दायो गायखांनानै फैबाय ओमफ्राय हाजोबासै आरो बेलासियावबो गायगोन ओमफ्राय नै लोगोफोर मा लाबोदो एसे देखायनि र' माबायदि आब' जौआ गोदैथार वा गरमाव गुसु ना गोदैथार अबे फाजाया अबे फै आं राना बेदर राननो रोङा दे खिथिना एसे फाजाखौ खिथिनि आङो बा अमा बेदरजों मायो मा अमा बेदरजों फाथो माथो मा होदो सिमां ए अमा बेदरजों फाथोनो लोगोफोर बरिया एवना लाबखाबाय आं जौ लोङा लोगोफोर सान्दुंआ जि गोसा ओंखायनो माने नै थान्दा होफैदो आरो ओइ बिबोना होफैदो जोंहा लोगोफोर ओइ बिबोना अननानै माने थान्दा गंसे होफैदो आरो बिबाजैया जौ लोङा नालाय